नंगौ जोङो सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफाद जानानै दिनैनि हाबाफारियाव जोङो देरबोनाय लाइमोनफोर एबा जाखांबोनाय फरायसाफोर बिथांमोनखौ नोजोर होनानै जोङो जोंनि बर' समाजा थांनानै थानोब्ला जोंनो बर' राव बिजों बियो थांनानै थानांगोन। लोगोसे लिरग्रा जोंनि गेजेराव ओंखारनो नांगोन, फरायग्रा जोंनि गेजेराव ओंखारनो नांगोन। बेखौ जोनोम होनोब्ला जोङो ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो जोङो गोबां खामानि मावनो गोनां जानानै थायोखाय जोङो दिनै सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादाबो माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों, जेरै हरखाब बादायलायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय, बे हाबाफारिखौ जोङो लादों। लोगोसे पएम रिसाइटेसन, बेनिफ्राय बाथ्रा दान्थेनाय, बे हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जादों। जोंनि बर' समाजाव बर' लाइमोनफोरनि गेजेराव जोङो सुबुं धोन जोङो सोरजिनो थाखाय गोबां नेरा नाजादों। नैबे बेफोरबायदि खामानि आरो हाबाफारिनि गेजेरजोंसो जोङो जिहेतु देरबोनाय लाइमोनफोरखौ जोङो फोसाबलांनो हागोन, गोरों गोरा गुनि गियानि जोङो खालामलांनो हागोन। आरो जोंनि गेजेराव माखासे लिरगिरि जिहेतु गोदान गोदान ओंखारबोगोन, जोङो नैबेफोरखौ नोजोर होनानै बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो बा खालामनाय जायो। जिल्ला लेभेलाव बे बादायलायनायाव जायफोरा देरहासार बान्थाखौ मोननो हागोन, जोङो बेखौ जिहेतु मिरुनि बादायलायनाय हाबाफारियाव बिथांमोनखौ जिल्लानिफ्राय लांनाय जायो। आरो जोङो बिथांमोननो जायफोरा देरहासार महरै बिथांमोना बान्थाखौ मोनगोन, जोङो बिसोरनो सेथि आरो नैथि, थामथि बान्थाखौ होनाय जायो।